आंखौसो नुबाय नों बैथालि ओइ बैथालि हाब्रा गोनांखौ सिखोमोन 500,000 फानहैलाबायोमोन। हेल' गाइस नोंथांमोनाथ' माने दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना गाइस माने दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन मानो होनोब्ला दाखालि साननैसोथ' माने फेसबुक आरो इउटुबाव माने साननैसोथ' भाइराल सोलिबाय दंमोन आरोना मा होनो लोगोफोर माने बिनिनो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैबाय आरोना माने नैबे स्क्रिनाव देखायनायानो आरोना भिडिअआ बिनि सायावनो ओमफ्राय दा जोंना नैबे नेरसोन ब्रादारा माने आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नाय आरोना गाइस होमबासो मिन्थिनानै मोनगोन मानो होनोब्ला भिडिअखौ फुल स्किप खालायालासे नायबासो बुजिनानै मोनगोन आरोना माने भिडिअआ मानि सायाव माने जोंहा ब्रादारा माने मोनसे कुइसनखौ नेबाय दंमोन आरोना एन्सार होनो थाखाय ओमफ्राय दा बियो जाफुंबाय आरोना बेना बे भिडिअखौ नायनानै लादो नैबे लाजिनो रोङै बोराय बुरिखौ नायलाय लाजिनो रोंगोन ना रोंला बिसोरो फिसा फिसौखौ मा सोलोंथाइ होलांनो सानदों बिसोरो बे भिडिअखौ आंखौ सोर मा बुंहरो सोर मा रिप्लाय हरो बेखौनो नेनानै दंमोन आं दिनै नों बायदि सासे गुन्दि गस्ला गानग्रा हिन्जावा दिनै आंखौ बिदि बुंहरनो हाबाय नानि लाजियाखिसै मानि थाखाय भिडिअ लाबोदोंमोन आं सानग्रो आरो भिडिअखौ नायग्रो दिनै नों बायदिया नेहात गस्ला गानग्रा मानसिया मान सनमान जाग्रा मिथिबाय आंखौसो नुबाय नों बैथालि ओइ बैथालि हाब्रा गोनांखौ सिखोमोन बैथालि आंखौसो नुदों नों बैथालि आंखौ रायनो जायगा मोनाखै नोङो बिफा मिसि बे भिडिअआ मा भुल दंबालाय बैथालि र' नोंखौ नागिरगोन आं दाथ' माने जाय माने भिडिअखौ फुल नायदों बिसोरथ' नुखाबाय आरोना जोंहा नेरसोन औवारिया जोंना ब्रादारा मा बुंखो माने जोंहा नैबे सिस्टारखौ माने गावनि जेबो दायानो गैबावासो आरोना माने बेफोरबायदि भिडिअ बानायनानैबो माने गावनि दाय होननानै माने गनायनानै लाबावासो आरोना माने जोंहा सिस्टारखौसो माने दाय होबावदों आरोना गाइस ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना गाइस ओमफ्राय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना गाइस ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय।